हाबाखौनो खुंदों आरोखि हाबाखौसो खुंदोंसो बेथ' जाहानिसो गासिबो हेल' लोगोफोर नै जोंहा दिनै हाबानि मोनसे इनभाइटेसन दङ बेयाव हाबायाव थांनो ओंखारलायबाय दिनै बेखौ आं नोंथांमोननो देखायनो होननानै दिनै बेयाव फैनाय जालायबाय जों थांबाय थानोसै आरोना हाबायाव दा सोरनि हाबा दा नायदो आरोना आं खोन्थाथ'ला मानसिखौ नुबानो सिनायग्राफ्रा सिनायखासिगोन सोर दा दिनै एसे मोजां मोजां आलासि दङ थांग'जोब्बायसो जों फैनाया एसे देरि जाबाय जों फैनाया माने एसे देरि जाबाय आरोना माने दहाय माखासे लोगोफ्रा फैखांखाबाय बे इसोरजों फैफाबाय लोगो मोनगौमोन जोङो दा जोंहा एसे देरि जाबाय आरोना जों थांबाय थानोसै आरोना दा देखायलांसै जोङो थांबाय थाबाय आरोना नै लामायाव आं ओरै लामाखौ ससे देखायलांसै हाबानि गेटआ नैबेनो आरोना हाबायाव जों अलरेडि मोनफैबाय जों हाबा सिङाव हाबलांसै साहाखौ लोंग्राबाय बे मेथाइ दामबाय थानायखाय आं हाबायाव लाथ'वाखैमोन दासो बन्द' खालामनानै हाबायाव गेटआव फैबाय आङो दा हाबलांबाय थानोसै आरोना हौवा गोदाननि हिनजावखौ नायनोसै खनसे नायलांबाय थादों नोंथांमोनाबो हाबबोबाय नै मानसिफ्रा एकदम लामायाव जिरायजोबना दं आरोना बुहुद मानसि नै नैसा मालाय साहा दखानिया नै एकदम एडभान्स जोंनिफ्राय सिगां नै नोंसोर गामियावसो हाबाया जों गामियाव आरो औ सौफैबायलै आदाया दंफैयो माथो मा बुस्थु बेलाय गोजान लामाया नै बिराद थाबायबाबो मोनाथार हाबफैबाय नै लामाया नैबेनो मन्दपआ दासो साजायगासिनो हाबाखौ दानथ'वाखै खोमालै दा मोनायावसो दानगोन खोमा दासो साजायगासिनो दंफैयोना नै जोंना मोजाङैनो दं बर्थमान बेलेबारि मेन मोजाङै दंथ'यो हाबाखौ नों दानगोन ना दा मोनायाव हागौ नामा दाननायनि रिजार्भ खालामखाबाय फंबाय नै नै सफैबायलै हाबायाव दे मोजांबा दे कंग्रेसुलेसन हाबानि थाखाय दे लांसै थफ्लाय दे नै माथो सिनायलायाखैलै नोंसोरखौ देलायनायखाय रायजोफ्रा जिरायना दं आरोना फैदोंना थांदों नालाय दहाय दा टाइमाव देरि जाबाय नालाय जों फैनाया ओंखायनो दहाय थांजोब्बाय आरोना नै बेनो आरोना सिलानि माबाया सिलिंखौ बेबायदि बानायदों बहुद बरिया बानायदों सिम्पलिबाबो एसे फिसायैबाबो बहुद बरिया बानायदों आरोना मोनायाव खिन्थु बहुद बरिया नुगोन बेखौ नै हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ नैबाव फज'दों आरोना नै ओरै मेटरखला ओरै मेटरखलि सानैबो जायगानि मेटरखलाखौसो सिनायासै आं बबेनिमोनलाय बेदबारि ना जायगानिनो दसे जिरायनोसै जोङो नैबे एकदम बरिया लुक्स सिलिंखौ ओरै बानायदों दाख्लैनि जों सिनायम आरोना डिजाइना गासिबो रायजोफोर बियो नै आदायाबो दंफैयो माथो दासो नैथिं लामा मोनसे दं नै ओंखाम जाग्रा थिं नामाथाय थांगासिनो हाबा जानाय फैनायफोरखौ एसे आलासिबाबो देखायस्रांजोबसै खोमा आं नोंसोरनो खनसे नायदो बयबो जों फैनाय समाव सोर फैदों बिसोरखौ खनसे देखायनोसै आं मानसिफोरखौ बिसोरबो हाबा जानो फैदों होनबा मोनजाबायना मोनजायाखै मोनजाथ'वाखै नै बिसोर लागोनिनो आरो हाबाया ना आइसे आइसे नै मन्दपआ नैबेनो दा मोनायाव दानगोन ना हाबाखौ ओरैजाय बाथौ थाबाय नैथिंजाय नै ओरैजाय मेन माबाखौ दा बानायदों आरोना दासो साजायगासिनो जोंना नै हाबानि मेन मन्दप साजायग्रा नै हाबा दानग्रा बिथाङा मेनआ जोंना नै बेनो आरोना एकदम खस्थ' खालामनानै मिस्ट्रेससो बानायजोब्बाय बेनो नों साजायजोबदोंना बयबो आनसलिकनिसोलै आरो ज' जाजायो ज' बिदियानो मोजां ज' ज'आनो आनसलिक गासिबो रायजो राजा सोब खामानिया एखे जायो माना ज' ज' जायो आलदा आलदा बुंबाथाय एखे जाया बेनो आनसलिकनि दानाथ' सोब माबायानो आनसलिकनि जाखाजोब्बाय आनसलिकनि माबा जाखाया हाबानि खोथा भिडिअ लानो होनबा लानो हाया मेथाइ दामबाय थायो
नै दाबो रोमै रोमै दामबावदोंसो जायखिया ओंखाम जानाय लिंबाय आरोना जोंखौ जों थांबाय थानोसै ओंखामा नै ओंखाम जाग्राफ्रा ओंखाम जागासिनो ना खनसे देखायनोसै आं जाग्राफोरखौ औ मोजां मोजांखौ लास्टआवसो मोनजायोलै बुरजा बुरजा ओंखायनो लास्टआवसो फैयो हा गैला गारबाय नै मालाय ओंखाम जाग्राफ्रा ओंखामा गोरा जातनि खोमा गोरा जातनि खोमा नै सारा जोंना नै आंखौ लोगो मोनलायबाय जोंना जाखांबाय गोजोननाय थाबाय नोंनि मा जायोमोनलाय हाबा जाग्राया हाबा जाग्राया आंनि बियामनिनि बिदा अर्थात बिजामादै आरोखि दा बिजामादैनि हाबाखौ जाफैदों नामा औ हाबा जानायथ' नङा हाबाखौनो खुंदों आरोखि हाबाखौसो खुंदों अमा मासे हरदोंलै आदसा ओमफ्राय आलासिफोरखौ दहाय नुदों माथो थैयो थैया गसाइनि डिस्ट्रिक्टआव थोआबा आलादा बेबस्था लानाय जासिगोन थैगोन थैगोन मानो थोआ जानो ओंखाम जानोसै ना होमबा ओंखाम जानो जिरायबाय मानसि ओरैबो ओरैबो जोंना मा पार्टि मोनलाय इयो मा पार्टि मोनलाय हा रिक्सा आरता नोलोबारिनि बिसिनि दङ सलियो दा नोलोबारियाव बिसोर नङाबा रावबो जेरावबो थांनो हाया जों माने फार्स्ट ओंखाम जाहोग्रोबाय आरोना खनसे बारग'आ सोरबा गाखोनो गोसो गैयाबाबो गनाय नङा आरो गनांगोन थिखांगोन ब्लड नङा होमबा किडनेप खालामदों होननानै साननाङा आरो बयबो दा बुंजाया आरो गासिबो खामानियानो बेनोखा नालाय दे जाग्रो नै जोंना बिथाङा मा एवदोंलै अमा बिबु बया बानायदों माथो एवग्रायावसो गोलैबाय नै जोंना लिडारानो एवग्रायावसो गोलैबाय मावग्रा दांग्राफ्रा नै खनायाव जादों आरोना मा ओंख्रि जागासिनो दंब्रा हा एवसो मोनजाबाय नोंसोरो मोजां जिरायना जानांगौब्रा एथ' खस्थ' मावनानै गाहायावसो जिरायबाय दे उफाय गैया जाबाय था नुहुरो नै मा होनबाय बेदर ना बिदि बाहाग बाहाग होखादों आरोना बिदि हायखानानै हरदों बाब लाब्राया माथो नै अयथासार दंबावो नै बिराद बुरजा एवदों खोमालै लाब्राखौबो नै बाब थौयै थौ दंबावो माथो मुथुथे हाजार मानसि फैबाबो जाहोनो हानाय कन्डिसन दंबावो आरोना नै मावग्रायानो मोनजाबावाखै नै खनसे सासे मोनजागोन ओंखाम जागासिनो दं रायजोफ्रा नै एसे बिराद गिर फंबाय बोरै सोलिनानै दं दे खोन्थादो सोलिनाया मथा मथि दा अलमस्ट जाबाय जों 12 बाजिनिफ्राय फुरा जाहोगासिनो दा नोङो 3:30 जानोसै बिराद भिर जादों माने दायो मोनानि 6 बाजिसिम जागोन आरो मोनानि 6 बाजिसिम जानाया सोलिबाय थागोन लेंनाय मथे आलासि लेंनाय मथे दंबावोना फैनो आलासि लेंनाय मथेथ' आलासि गोबां फैनो दंबावो आरो 6 बाजिसिम जों नेनोसै जेसे आलासि फैयो जों जाहोनोसै जानाय लोंनाय बहुद दंबावखायो आं दासो नायनो फैदों बहुद दंबावो जानाय लोंनाय नै सम्पामोनाबो जागासिनो बा नै ओरैबो जादों बयबो राननायखौ नुवाखै खिन्थु आं बिसोरखौ जादोंसो ओरैबो जादों नोंसोर जिरायबाय गय खावग्राफ्रा नै गय खावग्रा एसेसो नै बोरो आखाइ थिफुनायखौ नायनो नोंमारगौलै बेस्रा नै जोंना लिडारफ्रा दासो जागासिनो नै साराबो नायथिंगासिनो आरोना दे रिक्सायाव दं नालाय नै आलासिफ्रा ओंखाम जागासिनो माबा हाबानि थिलि नालाय मोजां मोनजादों मोजां मोनदों दै नै ओरैबो खावसे आलासिफोर जों जागासिनो दङ ना दे जाग्रोदो दे आलासिफ्रा जाजोब्बाय ओरैजे खनसे नै जोंना रानग्राया ओंखाम जाग्रानिफ्राय फैबाय आरोना जेरैबायदि लानो सानदोंमोन जायाखिसै एकदम हाबानि खोथा नालाय बुंनोबोथ' हाया बयबो माने मेथाइ दामबाय थायो दावरावनो जाखांबाय ना दे ओंखायनो माने बेसेबां लानो हायासै आरोना जेसेबां एसे दसे मेथाइखौ बन्द' खालामनानै साफायबाय जायखिजाया मोननै बेसेबां हायो जायखिजाया माबायाव फाफ्रि फैबाय आरोना बे मानसियालाय बोरै बेयाव सफैगोन बेथ' जाहानिसो गासिबो ओरैबो दंफैजोबो माथो मोनफैखायो जोंहा जाखांबाय आख' बिराद मानसिनि दासो बुंजोब्बाय गासिबो
दहाय गैयामोन नालाय ओरैबो बुंजोब्बाय आइसो ना भाले भाले दे थांसैलै फंबाय थांसै दे खुलुमबाय हाबा जानायनि थाखाय कंग्रेसुलेसन ना दे एसे हरदो जालांसै नुबाय थासिगोन जायगानि जाखाबाय नालाय थाथ'दे दे खुलुमबाय आरो बायजों लामानिफ्राय नै आलासिफोरा बिराद लामायाव जिरायना दं आरो ना नै बिसोरबो दासो नै एकदम लंला लंनानै जि दासो गोगोनो ओरैबो दं एसे गोगो थाब थाब फैनांगौब्रा लकेल ना जोङो आदसा दे जाबो जाखांबाय थांसै थाथ' नै जोंहा बिराद गोबां नुदोंसो नुदोंलाय आयो लाजिनासो नै मोखां थांखोलायबाय थांसै थाथ'दो थांसै नै बाय बिदाय बाय दे जोबनायनि खनसे लास्ट देखायसाबाय आं बाय नै जाबाथ' काउन्सिलराबो दंफैखुमायमोनलाय सिसि ना सुनाखैनो आङो जाखांबाय ना दासो फैदों जानानै गय जाजोबबाय आरो दे होनबालाय थांसै गेटनि बाहेरायाव ओंखारबाय गय जाबाय हिन्जाव गोदाननि आखाइनि दा थांबाय थानोसै आरो ना जेरैबायदि साबायनानै लाबोनो सानदोंमोन जायासै आरो ना एकदम हाबानि खोथा नालाय सेंग्राफ्रा मेथाइ दामबाय थानो नागिरो बाराबोथ' होनोबा होनना आलासि मानसि उसुबिदा खननै दोनथ'बाय आं माबाखौ भिडिअ साबायनो नागिरदों दा बिदि बन्द खालामबाय थाबाबो मानसिफ्रा एसे दुखु मोनोना खामानि मावग्रा दांग्राफ्रा मेथाइ खोनासंनानै लुयो नालाय ओंखायनो आं बारा लाबाय थायासै बेखिनियावनो फोजोबबाय आरोना भिडिअखौ नोंथांमोनालाय मोजां भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनोबा लाइक खालामदो लोगोसे शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो जाय माने भिडिअ गोदानै फैदों साबसक्राइब खालामना होदो आरो ना अननानै थ' बे दिनैनि भिडिअ बेखिनियानो ना